मागो दमासिनि फिथा सौराय जागोन नांलाय बेराय बेराय थावनि फिथा एन्थाब फिथा लावदुम फिथा जागोन नांलाय गामि बेराय बेराय खिगुलाय जासे आयौ खिगुलाय जासे तेतेर तेतेर प माथा फाग्ला बिफा सर गोनांनि नांदेरनाय मा अमा होनो गथ' अमा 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 नोंखौ नालेंखर सुरखिनो होनाया मा जाखो नालेंखर सुरखिनो मानो मानो फिथा जाया नामा एन्थाब फिथायाव होनो बायलां डाइरेक्ट गथा गथा होनो हाया नामा नोमफाय खोथानाय माब्रै गोख्रै रुखिफै आयै जोंहा मा फिथा बानायनो नागिरदोलै बारा बानायसै एन्थाबजों थावनि फिथाल' बानायगोन आङो दाब्लालानि बादि बुरजा फिथा बानायदो आयै थावनि फिथा एन्थाब फिथा आरो हासुं फिथाबो आरो दुदु बादि फिथाखौबो बानायदो आयै मा ओइलाय दुदु बादि फिथाखौ मा होनो इदिखौ बानाय गोथावथार जायो इदियासो फिथा लावदुमखौ होनदोयो सुरखिबाय ओइ राजा थां नों नालेंखर सुरखिनाय ना रुखिनायनो थाङो नों रोंगौबा मावनाय थांना आं लोङा दा लोङा होनदों ना रोङा होनदोब्रा बे रखर गथ'आलाय रोङो दे रोङो आया लायगोन रेलि थां राजा थां नों देन्जार खालायना राजा नों काट्राबोलै ना राजा नों हाखायबोलै ना राजा ओइ जा राजा मालाय बायदि नंखायालै देन्जार आसलसोखा ना राजा आङो रोङा दिनै हट नोंनो फिथा होखाया थां होमबा नोंनोसो होखाया दे आइनो खोथानो हागोन आं देन्जार अख्रा खाबोला दानिफ्रायनो गथ'आ आंखौनो बारस'सिगोन नोङो थांगाद हरनानैसो दानो नोंखौ र' आइनो खोथाना हरनि र' आङो खोथा हरनानै राजा बुबानो खोथा हागोन आं बुवादे नों मार मोजां खालायना राजा ना आं जोबोर अनखायो नोंबो आंखौ बिराद अनखायो आंथ' राजानो बांसिन फिथा होखागोन लै आलो आंखौ लायबाय थायोबा नोंखौ चिक्लेट जोबनायखौबो बाबानो खोथाना होखागोन आं राजा नानि राजा खोथाना दे हामा नापाय सिक्रेट जोबनायखौथ' खोथाखाना दे राजा आंनि भागोनि फिथाखौबो होनब्रा नोंनो आङो बांसिन आरो जा राजा बिदि नंखायालै ना राजा नों देन्जार खारै आरो काट्राबोलै न आरो आसोलथारबोलै ना राजा नोङो न आदानो दे जोंहा राजा मिनिलायनाय बादायलायनि दे आदा होनबा दे नों मिनिग्रो 3, 2, 1 स्टार्ट आंनिखौ खोनासं राजा नारेंखलजोंनो बुनानै आंनि नारेंखलखौसो सोगावसिगोन नामा नोंलाय आदाया बुजाबाय कि सालाय एथ' फिथा मागिबोबाय रावनाबो फिथा मोजां मोनजाया माबा रेजेकफोरखौसो हरलाबायो आंहाय माबा नालेंखर होनाय फिथाखौनो हरबोलाय रावबो सानदोंमोन आङो मागो दमासिनि फिथा सौराय जागोन आग्लाय बिग्लाय नोमफा खर' वापाय सनाय रकम बासामथाय मोननियाव फिथा बाङायमोन मागियैनि बिस्राबो जिबादि सेप्रा गावसोर खांखुआ बका हर गोजा मोनजागोन नालै पैसुन बाङायमोन मागियैनि मोनजाबाय ओंखामा नों बुरजा जाना दे राजा गथ' मानसि नाङा दे गथ' मानसियासो बुरजा जानांगौ दा थाब देरनायनि नाङालै राजा नों खम जा नोंनो खाला देबारनिफ्राय
जागोन आं आसरितलै बे गथ'आ मोनसे खोथा मानिहोनो हामारालै डेन्जार ना आङो आदा लेजेन्ड मानिलेन सिक्लेट जोबनायखौ खोथानांगौ खोथानांगौ खोथानांगोन आं सानथाय बाबा माथो आसोल जाखुन्दाफोरानो फैजोबदो बिदिनो सोरबालाय सानबाय नोंसोरनाव फिथा मागिनो फैदोलै जोङो फिथा जोंहा नै बिदा फंबाय रानलायनो थोआखै आरो नोंसोर फिथा जानो फैदों आरे सामथाय मागोनि नामाव थाइसे थाइसे मोनजाबाबो जायोब्रा जिरायफैलै दे रखम मानसिले कामप्लायबोनो रोङा खोमा बयबा जानलि माति पिरा होननाय बाथ्रा दं जिरायनोबा जिराय बेयावनो जिरायाबा आइ एम गेट आउट थांसै आदामोनलै मा बाबु नोंसोरो खिफि फिथा मोनजाफेरबाय मा फिथा खिफि फिथालै डेन्जार गोथावखा नोंसा बानाय दं अ आंनो बानायनो लोंबावगैसो लायथां बाबु जानायनि बेखौनो नै खिफि फिथा मारे सतर बदर कुदियाले एसे देरबाबा सानथाया फात्ता मोननाय नङाहाय बेजों मा एसे देरबाबा फिसासानो दानो डेन्जार बुस्थु यो दाइरि माकार पिज्जाफोरा लाबोनो होदो फिथायाथ' दंना गैलाबा ओइ गोथैफोरनो बावखोन्दाबाबो जानांसिगोनलै नोंसोरो बिहरनि आं ओइ मा फिथा दंबा मोननैसो लाबलाय लोगोफोर फैदोलै लांगौ दासो मोनजानायनि लामायाव ओमफ्राय बबेथिं गुरबोखो नोंसोरलाय गामियावनो गिदिंनोमोनहाय गैया रावबो हरनो नागिरा आग्लानि बादि दिन गैया नायाव पिता सौराय रानलायना जानो मा आग्लानि बिलाय मा आग्लानि गोदोनि बुंब्रा ताई मोखौ कि जानाय जोंना रखमनो खारियो मा खारि बिलाय बुंब्रा हिनजावखौबो हुवा होनबानो जागोन नामा नोंसोरो दे जाबाय नंगौथ' आरो गोदोनि बायदि फिथा मागिलायनाय गैलानो गावसोरबा मागिनो फैदों हिरि बेलागुरफोरखौबो बिसि सावबांनाय नुलासो दाना एखायनोथ' सुलेखाबो रोजाबनायखौ नुवाखै ओरै बहा थांखो गोदोनि दिनफोरालाय दुम दाम हर ससेनिफ्राय माइ सौलायनाय होननाया नै बाबु नानिमोन मादै फिथाखौ लाबोबाय नै फिथाखौनो बारा सावखायाखैमोन नै बेयाव दोनबाय आङो रानना जादे दे आयौ मानसि खारां बारांहाय नोंनि बिमाया सानथाय बिदिनोथ' जानांगौ खारहा स्रां स्रिं गावस्राथ' जेलेब दे सिख्ला मानसियानो र' फिथाखौथ' लाबोदोंमोन र' ताइनैल' होना गालांबाय माथो इखौलाय मा मुला खालामनो इमान बाङाय होना गालांबाय सोर खासेया जानो जादोब्रा सिबिं गरसेखौनो रानना जानो हायोबा आरो बे थाइनै फिथाखौ मानो हाया आं बुंदोंमोन ना सामथायला बिराद सेप्राखा होननानै जानोबा जादे रखर बोखिबाय थानायाव सेप्रा मुगै थाना गावसोरखौबा सोर फैनो दों साला बै हाबाफोराव सैमाफोरा जेरै सुन जाफैयो नोंसोरबोथ' बिदिनो जाफैदों दा लाजिया फांजिया आं जाजोबनोसैलै लाजोबनोसैलाय